Choto Monakocha गामिनि नैथि बेलागुर फोरबो बे फोरबोनि गिबि हाबाफारि फिथा हास'नाय हाबाफारिया दान्दिसे उनाव जासिगोन बेनिखायनो गासै रायजो राजा जों लोगोसे आइ आफा बिदा फंबाय बयखौबो नैबे जोंनि बे हाबाफारियाव नुजानो थाखाय बयखौबो खावलायबाय दा जों हाबाफारिखौ जागायदिनि आसा गिबियावनो जोङो मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावबाय बयनिसिमबो दा जोंनि हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि दिनैनि नैथि बेलागुर फोरबो बेखेवगिरि जोंनि फस्लाबारिनि VCDCनि चेयारमेन मानव गेदेर माधब बर' बिथांखौ गिबि गावनि सिनायथिखौ लाग्रोनो खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय दा बेजों लोगोसेनो जोंहा बाहाय नुजाफैनो हादों सबायझार ब्लक इउथ BPFनिनो सासे सेक्रेटारि मानव सयन बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय दा लोगोनो दिनैनि जानाखि फिथा हास'नाय एबा जोंनि नैथि बेलागुर फोरबो च'ट मोनाकोचा गामिनि दा बे फोरबोनि फिथा हास'नाय हाबाफारिखौ मावफुंनायनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो VCDCनि चेयारमेन माधब बर' बिथांखौ खावलायनाय जाबाय गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बे बेलागुर मागो दमासि बयनिसिमबो हामलायनाय अननाय जासिनाय थाबाय लोगोसे आं दिनै नोंथांमोननि च'ट मोनाकोचा गामिनि बे सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बे गामिनिनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बे बेलागुर फोरबोनि सोमोन्दै जेनेबा अननाय आरो हामलायनाय बयनिसिमबो जासिनाय थाबाय लोगोसे आं दिनै नोंथांमोननि जिथु बे हाबाफारिखौ आं दिनै पुस मास लास्ट ना बुधबार बाराय दिनै गोथार फोरबो बेखौ दिनै आं गाहामै गाहाम नोंथांमोननि गेजेराव रायजोनि गेजेराव बेखौ फिथा हास'नानै जाहाथे बयबो जाकजमक बे हाबाफारियाव जगदान होलायनानै जाहाथे गावनि गांनाय उखैनाय गावनि जिथु मा होनो बेखौ हास्थायनाय लुबैनाय बेखौ बयबो रायजो राजाफ्रा फैनानै आर'ज बोर बिना लायो बेखौ आं बयनिसिमबो हामलायनाय जासिनानै दिनै आं बेखौ कमप्लिट खालामना होबाय जोबोद साबायखर थाबाय फस्लाबारि VCDC चेयारमेन मानव गेदेर माधब चन्द्र बर' बिथांनिसिम जोंनि जानाखि नैथि बेलागुर फोरबोनि जानाखि बेखेवनाय हाबाफारि बेखौ बेखेवना होबाय दा जों दान्दिसे उनावनो जोंनि दिनैनि बेलागुर फोरबोनि बावनाय थिनाय लोगोसे गाव बोर बिनाय बे हाबाफारि जागोन बेनिखायनो बयबो जाहाथे गाव